खुलुमबाय स्टुडियो आरबन बसुमतारी आरो बे समाव साउदी आरबाव मोनसे गिदिर डिजेल टेंकार गारिनि जाब्रबथायाव गिख्रंथाव अर खामनायनि सायाव मोनसे बिग ब्रेकिं आपडेट होनो आवगायदों। नंगौ, साउदी आरबनि मदिनानि साखाथियाव उमरा दावबायारिफोरखौ लानानै थांग्रा गंसे बासआ डिजेल टेंकारजों सौग्रावनायनि जाहोनाव खमैबो 45 भारतारि सुबुंफोरनि जिउ खहा। बे हान्जाया थांनाय 9 नभेम्बर खालि हायद्राबादनिफ्राय जेद्दासिम दावबायदोंमोन आरो 23 नभेम्बराव फैफिननो थांखि लादोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रादि मोनसे डिजेल टेंकारनि जाब्रबथाया अर खामनानै बेबायदि जाथाय सोमजिहोयो। मख'नो गोनांदि सा 54 दावबायारिफोरनि गेजेराव 4 कारजों आलादायै मदिनासिम थांदोंमोन आरो गुबुन 4 माक्कायाव थाहैदोंमोन। आद्रा थानाय सा 40 सुबुंफोरा दावबायनाय हाबाफारिखौ फोजोबनायनि दसे उनावनो मदिनानिफ्राय 25 किल'मिटारसो गोजानाव मुफ्रिहाटनि साखाथियाव हर गेजेरनि 1:30 रिंगासोआव बेबायदि गिख्रंथाव जाथाया सोमजियो। मिथिनो मोननाय बायदिब्ला दावबायारिफोरनि गेजेराव सासेल' दावबायारिया जिउ रैखा मोननो हादों आरो देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दं होनना सुलुङा बे समाव फोरमायदों। जाथायनि सायाव अन्ध्र प्रदेशनि गिबि मन्त्रि एन चन्द्रबाबु नायडू, लेङाइ गिबि मन्त्रि पवन कल्याण आरो बारग' गिबि मन्त्रि वाइएस जगनमोहन रेड्डीआ बे दुखुनांथाव बास जाब्रबथायनि सायाव गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। खुलुमबाय स्टुडियो आरबन बसुमतारी आरो बे समाव साउदी आरबाव मोनसे गिदिर डिजेल टेंकार गारिनि जाब्रबथायाव गिख्रंथाव अर खामनायनि सायाव मोनसे बिग ब्रेकिं आपडेट होनो आवगायदों। नंगौ, साउदी आरबनि मदिनानि साखाथियाव उमरा दावबायारिफोरखौ लानानै थांग्रा गंसे बासआ डिजेल टेंकारजों सौग्रावनायनि जाहोनाव खमैबो 45 भारतारि सुबुंफोरनि जिउ खहा। बे हान्जाया थांनाय 9 नभेम्बर खालि हायद्राबादनिफ्राय जेद्दासिम दावबायदोंमोन आरो 23 नभेम्बराव फैफिननो थांखि लादोंमन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रादि मोनसे डिजेल टेंकारनि जाब्रबथाया अर खामनानै बेबायदि जाथाय सोमजिहोयो। मख'नो गोनांदि सा 54 दावबायारिफोरनि गेजेराव 4 कारजों आलादायै मदिनासिम थांदोंमोन आरो गुबुन 4 माक्कायाव थाहैदोंमोन। आद्रा थानाय सा 40 सुबुंफोरा दावबायनाय हाबाफारिखौ फोजोबनायनि दसे उनावनो मदिनानिफ्राय 25 किल'मिटारसो गोजानाव मुफ्रिहाटनि साखाथियाव हर गेजेरनि 1:30 रिंगासोआव बेबायदि गिख्रंथाव जाथाया सोमजियो। मिथिनो मोननाय बायदिब्ला दावबायारिफोरनि गेजेराव सासेल' दावबायारिया जिउ रैखा मोननो हादों आरो देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दं होनना सुलुङा बे समाव फोरमायदों। जाथायनि सायाव अन्ध्र प्रदेशनि गिबि मन्त्रि एन चन्द्रबाबु नायडू, लेङाइ गिबि मन्त्रि पवन कल्याण आरो बारग' गिबि मन्त्रि वाइएस जगनमोहन रेड्डीआ बे दुखुनांथाव बास जाब्रबथायनि सायाव गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों।